जाया 네 비에 제수 저렇게 다리 말어 제수 बियो सोखाग्रा आं सोखाग्रा नङा बेनिखायनो जोंनि गेजेराव दिनै जायफ्रा थाबायनो रोङा जायफ्रा गोबाव बोसोरनि उनावहाय थाबायनो रोङा बिथांमोनखौ बिसिम लेंहरनाय जागोन आरो जिसु मावनोहाय जेबो गैया अनदायगाफोर बेनिखायनो दा बे समाव जोंनि गेजेराव जायफ्रा गोबाव बोसोर एबा जानो हागौ 5 बोसोर जानो हागौ 10 बोसोर बिसोर जिसु मावनो हायो मोनसेबो गैया आं सोखाग्रा नङा जिसुआसो सोखायो बेनिखायनो दा फैदो जों बे समाव जाय सोरबाफोर जोंनि गेजेराव दंब्ला जों बेखौ बिसिम लाबोना बिनाय जासिगोन जेब्ला कचकारिबो नवारे दे अटाय लय नानिबा दे जाया दे बियो मा जायामोन आगोलाव बियो गोग्लैनानै आथिं बायदोंमोन ओमफ्राय 5 बोसोर जाबाय 5 बोसोर जाबाय आथिङा मोननैबो आथिङा सिगाङाव मोनसे बायदोंमोन ओमफ्राय बिनि बे बायनाया हामखांनानै आरो मोनसेया बायबावदों ओमफ्राय दा नायनोबो सिकित्सा खालामनोबो थाखा फैसा गैयिजों मोजांबो नायनो हायाखिसै दा बिदिनो 5 बोसोर जाबायमोन बे सिखारनो हायिया जिसु मावनो हायैनो दंना गैया जिसु मावनो हायै जेबो गैया जिसुआ जेखौ सोखानो हायो बेनिखायनो बिसास खालामबा सोखागोन जों जिसुआ सोखागोन होननानै जों बेहाय बिसास खालामनानै लाबोनाय जादों आच्छा दे नोंसोर बबे धोरोमनि जोङो काथलिक धोरोमनिनो बे मण्डलिनिनो जोङो बे गथ'आ मा खालामोमोन मा फरायोमोन बे गथ'आ 9 आव फरायोमोन इंलिस मिडियाम बे जोंनि सेन्ट थमास स्कुलाव ओमफ्राय दा बे बेमारनिफ्रायनो आथिं बायनायनिफ्रायनो थांनो हायासै बियो बिदिनो थाबाय गोबां दुखु सोर नों बिनि मा जायो आं बिनि जेबो जाया खाथिनिनो सिनायनाय आं गेजेर गेजेर थांबाय थायो बिदिनो बिनानै होयो माने बिसोरो गार' जोंहाबो मण्डलिया बेहायबाबो न'आ जोंहा गोजानावसो नालाय बिसिनि खाथियावनो बिनि दुखुखौनो मिथिगौ ओमफ्राय आं मिथियो खिनाय हासुनाय गोबां खस्थ' सैनांबाय ना गोबां खस्थ' सैनांबाय बिफाबो गैया बिमा हारसिंल' बिमायाबो जेरैबो हाया जायफ्रा बेबायदि आथिं फारसेथिं बायनानै आरो हामनायनि उनाव आरो बायबावबाय जायनाखि दिनै बे थाबायनो हायै 5 बोसोर जाबाय जों बिनि थाखाय बिनानै होगोन जिसुआ बाख्नाय जाथों दे जिसु মোক দয়া করা जिसु মোক দয়া করা हालेलुया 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 दे बुं आलफन्सा नों सोरगोआव थानानै जिसुनाव बिसना होयोब्ला बे गथ'आ दानो थाबायगोन नोंनि बिनायखौ जिसुआ खोनासंनानै बे थाबायनो हायै आथिं बायनाया फेन्दा बायनाया जिसुआ बेखौ दानो दांथारगोन नों सोरगोआव थानानै अ आलफन्सा बिसना होदो अ आलफन्सा बर' नार्जारि जों फोथायो नों उन्दै बैसोआवनो बे बुहुमनिफ्राय रुंसारि जालांबाय जों फोथायो नों सोरगो रायजोआव इसोरजों लोगोसे दङ हालेलुया हालेलुया नों बिसना होयोब्ला थारैनो बियो 5 बोसोर थाबायनो हायैया दानो थाबायगोन हालेलुया हालेलुया आलफन्सा फिसा नों सोरगोआव थानाय बिसना होदों बिनि फेन्दा बायनायखौ बिनि थाबायनो हायैखौ नोङो जुदि बिसना होयोब्ला जिसुआ थारैनो बेखौ थाबाय होथारगोन हालेलुया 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 आलफन्सा नों जिसुनाव बिसना होदों फिसा नों सोरगोआव थानाय जिसुनाव गोथारफोरनाव गासै आरफोरनाव बिसना होदों बिनि गासैबो आथिं बिनि आथिं गासै फेन्दाफ्रा बोलोखौ मोननाय बायदि बे थाबायनो हानाय बायदि
जिसने मैं बुंगा एक कौन जाते ये थामे ना दे ना जरी जिसने बुंगा ये चाहे वो बोले हालेलुया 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 जिस ना जरे जिसने मैं बुंबाय बिनी आथिं तेनिया बिनी दाने नोंनि गेजेराव अननायजों महिमाखौ नुनो मोनदों नोंखौ इसोरनि गासै माथ्रा फोथायनाय बायदि नाजारि जिसुनि मुङै आमेन हालेलुया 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 Agni Purvani Chadi Praise Tala जोंनि इसोरखौ थानाय आफा नोंनि जाथों नोंनि रायजोआ फैथों नोंनि गोसोआ सोरगोआव जेरै जाबोदों आयबो बेबायदि जाथों जोंनि जानांगौखौ दिनै जोंनो हो आरो जोंनियाव दहाय खालामखौ जों नागार जेरै जोंबो जोंनियाव दहाय खालामखौ जों नागार आरो जोंखौ नागारब्ला बबेखानि हामनिफ्राय जोंखौ बोखा आमेन खुलुमो मारिया अननायजों बुंफबनाय फोरबोनि लोगोसे हिन्जावफोरनि मादावनो बाख्नाय जाग्रा आरो बाख्नाय जाग्रा नोंनि गोरबोनिफ्राय जिसु अनथार मारिया इसोरनि बिमा जोंफोरनि थाखाय आमेन देखो हमनाय जेरै दे बेफोर देखो इसोर हमनाय जिसु नंबाय जिसु Praise Allah. Jesus name way. Jesus no. Jesus ni nama. Jesus nama there. There. Jesus nama. Jesus. There. Jesus. Then Christo there. Jesus. Mok daya kara. Jesus. Mok daya kara. Jesus. Mok daya kara. Jesus. Hallelujah.
내 것을 다시 라이게 라이게 띄워 네 그러니까 띄워 네 지수 나와 네 띄워 네 띄워 라이게 띄워 네 아미아세 지수 나와 네 지수 나와 지수 이제 도나 한 지수 나와 네 지수 나와 지수 띄워 하는 거를 지수 나와 जिसो बिको को संगबाय जाय 5 बोसोर आथि बनानै थाबैनो हायाखैमोन दिनै जिसो बिको को संगबाय जिसु मावनाय जेबो गैया जिसु बिको दे जिसुखौ जिसु धन्यवाद जिसु एसे जिरायथ' जिसु जिराय 네, 지수 나와 돼. 지수 아까 건나 지수 자 아침 마이가 가베네 고소나 하마 지수 아니나 뭐도 말아 지수 가봐라 지수 어이구 찾아가면 돼 지수는 하이야 지수 어이구는 저래 지수 5 বছর এটা বড়ি ভাঙিয়ে চলে যিশু কিন্তু দয়া করে আমার যিশু নাম যিশু নিচে বাইবেল যিশু को गप्पारे कपड़े निचे বাইবেल নিচে बजाने जाए যিশু जान को पठाइए जय आथिं बायनायखौ नों गसंहोबाय जाय थाबायनो हायैखौ नों थाबायहोबाय जानोखौ যিশু आखाइ खब हालेलुया ताली बजाओ कमारे जोर से ताली बजाओ যিশু नाम भाई যিশু नाम যিশু नाम क्रुस যিশু दे भाई आखाइ खब যিশু नाम যিশু আমি আছো দে যিশু আছে আগে বলো যিশু আগে যাও आगे बढ़ो যিশু नाम যিশু आगे बढ़ो যিশু आगे যিশু आगे बढ़ो যিশু नाम যিশু आगे बढ़ो आगे बढ़ो যিশু नाम से आगे बढ़ो যিশু যিশু দে গসং দে গসং बेखौ क्रुसखौ हम दे क्रुसखौ हम दे थाबाय बा दे थाबाय যিশু नों आखाइखौ যিশु नों दे যিশुखौ हम क्रुसखौ हम हमना लाबो ओरै फै दे आथिं थाबाय যিশু ताली बजाइए हाथ पर बजाइए आगे बढ़ना नहीं है
जिसु रेखा लो रेखा करो रेखा करो ये पाले दे जिसु आजा जिसु थाली मारो तो कम गल दे जिसु को कमिया कब पारी अलग अलग हिंदी समझते हिंदी इंग्लिश को हायो तो यहाँ पर बैठिए जिससे नामन चलो जिससे नामन पानी कबर आके कम ना हो दे নিজে যাবে শেয়ার আউট ভাই যাবো जिसु नाम गाबोना साबसिन दिनै नोंखौ बोखांनानै लाबोबाय जिसुआ जिसु दे खेबसेबाव गाबोन आखाइ खबदो दे जिसु विश्वास करे ना दे र এই পালে দে ইয়া দে আমি এই পালে আর একে কস কারিবালি যিশু নাম দে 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 এই পালে দে আগে বল যিশু নাম যিশু জোরকে তালি মারো যিশু अरे इधर आओ दे आगे बढ़ो बैठे हमारे जिसु हमारे दयाल जिसु हमारे मरम करे ना न करे जिसु यार हट्टी दिसे ना दिया ना ये हट्टी पाइছে जिसु इधर कोच करीबे दिसे ना दिया ना आमी बाइबल होना पाइছে कोच करे मानवला जेब्ला लेंग्रा जेब्ला कोच करीबे न इब्ला कोच करছে আজি আপনার চোখের পরে দেখা পাইছে না দেখা পানে হ্যাঁ सोर नैथो बे गथ'नि बेनि थाबायनायखौ नुनानै मोदै गदों जिसुनि गेदेर अननायखौ सोर मोदै गदोंमोन जोंनि अनसाला फोरबोआ बेसेबां अनो बियो दिनै बेबो गाबदों मानो जिसुनि गेदेर अननायखौ मोननानै जायखौ नोंसोरो बेहाय बस्थायाव दिखांना लाबोदोंमोन ना बस्ता याद उठाय आनि आनसर दिनै जिसु देर মই सांगाय কৰা নাই आइ एम नट हिलार आं सोखायाखै बेखौ जिसुआ सोखादों नोंसोरनि फोथायनाया दा बेनिखायनो जोङो बिनि थाखाय जों बिगोन आरो गाबोन साबसिन जाबावगोन जाय 5 बोसोर बे आथिं बायना थाबायनो हायैखौ जिसुआ दिनै बेखौ अनखांबाय बेखौ सोखाबाय दिनै जिसुनाव फै जिसुनाव फोथाय